Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय। दा जों दिनै एम्बु बेदरजों मैथाजों संनो नागिरदों। नोंथांमोना बेनिखायनो जोंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। जों बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। नै जोंहा सामब्राम एवग्रोना लाबाय, सामब्राम गोजा। सामब्राम मस्ला मस्लि बानलु गासिबो एवना लाबाय नै। हालदै ओमफ्राय नै एम्बु बेदर होसिगोन। Let's start. Korea. Sashimi. Sanini. Oh. Korea. Sakami. Sabri. Ambu bedor. Haba. Ambu bedor जानोसै guys मोन दिनै। Ora. लायदो नों गावले बरिया नुबायलै कालारखौ नै लोगोफोर एम्बु बेदरा वाव वाह आखाइजों ओरै मास्रायनानै सेबस'नानै लोगोफोर जों मैथाजों जागोन बेखौहाय मैथा हासिगोन दायो मैथा गोखै दे सेस'बानो जागोन मैथाखौ होबाय नै सेस' खनसेयावनो बुरजा ओंखारो मने दे जाबाय दे बुरजामोनखा खमजोबलाय मैथा गोखै होबाय Korea खोब्बाय दसे गोथाव जाबायलै गोथाव मोनथारबाय गेब्लेबाय माबाबाय मैथाया मासि गोथाव नुखो सुपार हिट नुखाबायलै आनन्द एम्बु बेदर मैथा गोखै औ दै होबाय
गोथाव मोदोमथारबायलै मोनथारनोसै नै लोगोफोर जानोसै नै मोननोसै मोनथारनोसै नै लोगोफोर